बावहाय प्रेक्टिस खालामफैयो मस्ट प्रबाबलि जेनेबा साख्रि बाख्रियाव माने जायफ्रा खारो आरोखि जेनेबा पुलिस हक आर्मि हक बेबायदि साख्रियाव बहुद ट्रेनिं खालामफैयो आरो गथ'फ्रा बे गथ'फोर दा जुदि बे जिमाव दा जुदि भाग लानानै मोजाङै इउटिलाइज खालामनानै जुदि गावनि देहाखौ फिटनेसखौ मोजां लाबोनो हायोबा बे बिसोरनि थाखाय बिराद मोजां जागोन आरो एक्सुवेलि बे जिमा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जादों आरो बावहाय जेनेबा जोंनि फुटबल प्लेयार्सफोरनि थाखाय जाहाथे माने बे टेकनिकजों लोगोसे जाहाथे गावनि देहाखौ जाहाथे फिटनेस लाखिनो हायो बेनि थाखाय बे जिमखौ खुलिनाय जादों आरो आं आसा खालामो बाव जोंनि पर्बतझर एरियायाव जेसेबांनाखि प्लेयार्सफ्रा दं बिसोरो जाहाथे बे जिमखौ मोजाङै इउटिलाइज खालामनानै जाहाथे गावनि देहाखौ मोजां लाखिनो हायो बेखौ आं माने आसा खालामो स्टार्टआथ' जेनेबा दा जोंना लिगआ जागासिनो दं बे लिग जोबनाय लोगो लोगो जों मोनसे एकाडेमि बे पर्बतझरायाव खुलिनो नागिरदों बे एकाडेमियाव माने खमैबाबो जों मथा मथि 50 जनसो प्लेयार लाखिगोन बे प्लेयार्सफ्रा बावहाय प्रेक्टिस खालामनो हागोन ओमफ्राय बे प्रेक्टिस लोगोसे बे जिमबो खालामनो हागोन बेबायदि जों सिन्था खालामदों आरो पर्बतझर DSA